हेलो लोगोफोर बयखौबो रोजा रोजा बरायलाबाय आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लाबोनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय था जोंहानि माने बोरमा मासे खासि खालामनाय दंमोन आरो बेयो खिस्रायनाय जादों दा बेखौनो जोङो भेटेनारि हस्पिटालावहाय लानानै थांनो होननानै जोङो ओंखारबाय लोगोफोर दा जोङो बोरमाखौ लानो थांनोसै ओमफ्राय आरो मा होनो मनावसो सोनानै लाना थांनांगोन बोरमाखौहाय बेखौ जोङो रेडि खालामनि ओमफ्राय जोङो दा बोरमाया बहा दङ बहा दोनानै दोनहैदों बेखौ जों नायहैनि थ' जांख्रा बोरमा नागिरहैनि बबेथिं दोनदोंथाय दोनानै मनाखौ ला मा मा दं नालाय मनाया जिनाय ना मोजां नायलाय सक पेन्सिल दं दोनहर सक पेन्सिल बियो दोन खामानि होगोन बियो उनावहाय थ' जोंना बोरमाया हय माबा बारि उनाव दङनो जों बेखौ दा मनाव सोनोसै लाना थांनोसै जोङो ओमफ्राय देरबाथाय मोनजागोन दा फाहामनानै दोनबाथाय ना हा हजोंहाय दङ जोंहानि अमा मानै गोगोम गिदिरखा बिमाया थाइलेण्ड मागुर दंलै बेवहाय 100टानि बांसिनसो हेगारना दंमोन दा बेसेबां दंथाय मिथिया बैलाय हा बे जोंहानि फुख्रिया मोजाङै थांना थांदै हनै बोरमाया ना दङब्रा फुख्रिया दा बे जेया दोरोबजोबगोनलै पापु जेला बोखांलाय गैया बै नै जांख्राया हमबायानो बोरमाया थु तू चले अभी इसको डॉक्टर के पास लेके जा रहा है हम लोग हाँ 3 केजी मात्र 3 केजी लो हा आथिं माबाब्रा थख्रबनानै सोना लानानै फै बैथिंजाय सोनो हागोन जाम्बा नामा बोरमानि सिबुगोन नायनि जांख्रा खा मोजाङै खा नै जोंना फंबाय सानैया खागासिनो दं बोरमाखौ लांनो रेडि खालामगासिनो दङ बारलाबायगोन माबानिफ्राय मनानिफ्राय बा प्लास्टिक दिदों खालामलायदो बारा गोरा खानाङाथ' थैया जमा जागोन आथिङाव नै लोगोफोर लाबाय जों बोरमाखौहाय बाइकआव लानोसै थांनोसै नै बाइकआव नै जांख्रा नों बेखौ हमगोन ना मागोन हमा गेजेरावनो ला जिराय चलो अभी हम लोग चलते हैं डॉक्टर के पास बकरा लेके चल लोगोफोर जों नै भेटेनारि हस्पिटालखौ मोनहां जाबाय फर लाइनाव गाखोबाय जों दा एसे थांबानो मोनहैसिगोन जोङो लेफ्ट साइडआव दङ नै ओरैहाय जोंनि दङ माबा डाक्टार हांसोफ्रा दं बेयो जोंनि लकेल एरियानि आरो बिनि खाथियावनो लोगोसे भेटेनारि दङ हस्पिटाल left side mulut wah tapi pons ya pons ya bakal kelihatan sini Pak Asa boरमा मासे लाबोदोंमोन आं बोरमा खिस्रायनाय जादों हा मा होनदों सार दङ जाहैदों आरो दोनथ'नो थिनदों थ' जोङो दिनै दा सफैबाय जोङो माबायाव मा होनो भेटेनारि हस्पिटालावहाय सार दंना गैया सोंहैनो र' लाबो जांख्रा मेडाम दङना गैया सोंनि बोरमाखौ दसे जोंना गुमनांसिगोनलै दसे नेनो थिनदों इधराव बास गांसो जाहैनो जाया र' हमना नायनो पेसेन्ट बुरजा दंथारो दसे नेनांसिगोन जों माबायदि होनदों बोरा गुमनायखौ मोजाङानो खासि बोरमा ना बोरैबा थैबाथाय लस जागोन नङा होमबा ना
कालारा जाहैदों गोसोम Black. Tok. नै जि बरा गाखोना फै Này gaंसे जाबाय दं. Hey, Black Panther. देनां देरबाथाय जानांगौ ना बिजि थुजाबायलै जोंना राजायालाय दोरो जों दा जोंहानि बोरमाखौहाय हस्पिटालनिफ्राय जोङो लाना फैबाय लाना फैनानै एसे फैसा नांगौ जादों एसे फैसा दिहुननानै लाना फैनि रांनि आंखाल जादोंलै हाथाय खरसा जानो एसे फैसा दिहुनना लायनि गरनै 2,000 राङा थांसैबो जों दा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय बाय बाय